खारन बे समाव जों बयबो मिथिगौ BPF हानजाया माने गोदोलांनाय मोनसे नाव बे नावाव आरो रावबो गाखोनो लुगैया दिनैनि दिनाव बे समाजाव आरो BPF होननाय मानसि बुथारग्रा बे हानजाजों सोरबा जइन जानाया बे जाहोन जानो हाया खारन BPF मिन्स माने मानसि बुथारग्रा मोनसे हानजा राकेश बसुमतारी बिथाङा BPF खौ मानसि बुथारग्रा पार्टी होननानै बुंदों जे बियो इलेक्शन जानानै 15 बोसोर रायजो खुंदों आरो बे 15 बोसोराव ओनसोलाव मा रोखोम उन्नति फैया बोरै गन्डगोल बिराद डिस्टार्ब समनिफ्राय लासै शान्ति फैया बेनि इतिहासखौ बेसेबां मिन्थिगौ आङो बिथांनि सम्पर्क मिथिया किन्तु बिथाङा जि बुंदों बे सासे इरेसपन्सिबल पार्सननि बियो खोथा मस्ट इरेसपन्सिबल पार्सननि बियो स्टेटमेन्ट नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैनानै दं नामा गावनि देहानि सायाव सानाय सुनायखौ लानानै दुखुआव दं नामा नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा दासि जुदि दं नोंथाङा गोख्रैनो सुलाद लादो गोजोनथाव खौरां SI निउर'थेरापि सेन्टार बेयाव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनायखौ फाहामनो हागोन सिं सानाय आफादावदै सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय आरो बायदि बायदि रोखोम सानाय दंब्ला गोरलैयैनो फाहामनो हागोन बे SI निउर'थेरापि सेन्टारा चिरां जिल्ला बेंटल गला नं 5 आव दं फै बिदिब्ला मोनथिनो थाखाय जानबुं नम्बराव कल खालामनि जानबुं नम्बर 7620160459 आरो बे नम्बराव कल थाङाखैब्ला 9476977956 आव गोख्रैनो सुलाद लादो